जिगुथि बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' हारिमु आफादनि बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिया जोंहा जोबोद गाजा गोमजा आरो मोजाङै जोबनानै थांबाय। दा बिनि थाखाय सिमेन्सापुरि सानजारि नोगोर हालामनि बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आरो जोंहा सारियाव सारमोन रेसपेक्टेड सारमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दा सारमोननि रिकुवेस्टखौ आंथ' माना खालामनो हाया। दा आङो माखासे दाउमा दाउसा जुनार गाबनायनि मिमिक्रिखौ खालामनो आखायाव लादों। मोसानानै एसे मेंबाय रायजो राजाफोर, जायाब्ला निमाहा होनांगोन। दाउ खौवौनि गाबनाय। जाबाय दाउ खौवौनि गाबनाय। बैसागु बोथोरावबो सफैहांगौना रायजो राजाफोर, गोसोआ जोबोद गुलु गुलु मोनो जोंहा आमाय थुख्ल' जोंनि बैसागु बोथोरा। दा दाउ खौवौआसो बरायो बैसागुखौ, बेनिखायनो खौवौखौनो गाबग्रोबाय। दा सैमानि गाबनोसै। खोनानो एक्साइटेड नंगौना नङा रायजो राजाफ्रा? माथो एफा सिरि, गोसोआनो दुङा बिदिब्ला। दे गाबनो लानोसै। दाथ' गोजां बोथोरनि सम, सैमाफ्राबो जिबियोनो हर गेजेराव रोनावो जे। रोगावो ना बिदि? दानना जायाखै? जाबाय सैमा रोनावनाय। दानिया सैमाखौ सोरबा बुब्ला बा अरलायलायनायाव रिएक्सन जायो जे। सैमानावबो सायो नङा होमबा? जुनारसो रिएक्सन जायो बिसिनावबो। ओंखायनो जिब जुनारखौ अननांगौ। बिसिनावबो गोसो दं, बिसोरबो बुजिनो हायो, बिस्राबो बिमा बिफा दङ, बिस्राबो जोलै दङ। बेनिखायनो लामा सामा हान्थिनायफ्राव, गारि मटर साइकेल सालायनायाव जाहाथे बयबो हुसियारै सालायो, बयबो अननांगौ। जों मानसिया अननो रोङाबा सोर अननो, नङा होमबा? बेनिखायनो बुनो नाङा अननानै। आंथ' पेट लाभार। दानिया मा गाबावनो? बोरमा। बोरमा गाबनोबो आंहाबो काहानि दङ। बोरमाखौ ओरैबायदि, आङो उन्दैयाव स्कुल फरायनाय टाइमावहाय गरम बन्द मोनोब्ला आङो आइनि गामियाव थाङोमोन, बेंटल चिरां। दा आं दैमायाव दुगैनो थाखायसो गरम बन्दबाथाय खारलांखायो आरो। दा दैमायाव दुगैबाय थानाय समाव बोरमाया, आं दै गेजेराव दङ, दुगैदों, जि बायदिसिना सुबाय थादों, दुगैदों लोगोफोरजों आरो। ओमफ्राय ओरै फारसेयाव मासे बोरमा दं, ओरै मारुआव फारसे बोरमा दं। ओमफ्राय बिराद असान्थि गाबबाय थादों आरो, माने नटिस खालामफ्लांदों बिसिनि असान्थियाव। सालाय खुस्लामलायनानै गाबदो आरो। मा होननाय जायो जिब जुनारनि राव जोंथ' बुजिला, मानसिनि बायदिबासो बुजिसिगौमोन। दा गावसोर गाव बुजिलायदों आरो। ओरैनो बर' खाथिना दा बेखौ आङो रियेलियावसो नुनानै रोंदों आरो। एकदम बेयो नंगौ आरो। आं नटिस खालामनानै सोलोंनाय आरो बियो। जिखियानो जा रायजो राजाफोर माबायदि मोनखो? गाज्रि दा मोनसै, निमाहा होदो गाज्रि जादोंब्ला। आं बेयावनो फोजोबथ'नोसै। आंनि खुलुमनाय आरो
सिबिनायखौ बावहरनानै दिनै बेयावनो दोनथ'नाय जासिगोन जों आरो दसे उनावनो बे हालामनिफ्राय आनज्रायलांसिगोन समाबो थिनलिया गोजोनथोंसै खुलुमबाय खुलुमबाय रायजोफोर बिनानावा दहायनो आंनि सिगाङाव फोरमायखादों सोरनावबाफोर सिखाव नेनो सैमा नांगौबा हरसेयाव 10,000 होबानो हरसे सोंबाय थागोन होनना बुंदों